दिनैहाय जे गोथार मोनसे कार्तिक गासा सावनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय आङो खौरांगिरि नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर आं जासिबाय। जोंनि खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो कार्तिक गासा फोरबोनि आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। जे दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लोगोसेयैनो खुंग्रिं प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि जथाय बानजायनायाव नैबे खुंग्रिं हालामनि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमिनि खाथियाव जों मोनसे कार्तिक गासा सावनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। बे कार्तिक गासा सावनायनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आङो जासिग्रोबाय। जों दिनैहाय बुंनांगोन जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो बे कार्तिक गासा सावनाय जे हाबाफारि बे फोरबोआ सोलिबोबाय थादों। दा बे फोरबोखौ दिनैसिमबो जोङो फालिगासिनो दङ आरो जेब्लासिम बे बुहुमा जोबागौमानि बे कार्तिक गासा सावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लांबाय थागोन। जोंहा सिगां समावहाय जोङो दुर्गा फुजा थांबाय आरो बेबायदिनो जोंहा गुबुन गुबुन माखासे फोरबोफोर थांबाय। दिनै फैयै फैयै जोंहा दिनैहाय कार्तिक गासा सावनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरनि जे बे फोरबोआ मैया सावजादों। दिनैहाय जोङो 1429 मायथाइनि थामहिनबा बांलानि दिनै 1 कार्तिक बे कार्तिकआव जा बाथौ धोरोमनि सिबियारि बिथांमोनहा दिनैनि नैबे 1 अक्ट'खालि बे फोरबोखौ निसय खालामबोनायखौ जों नुदों आरो बेखौ जोङो निसय खालामलांबाय थानांगोन बेखौ जोङो मोनसे आसा खालामो। आरो जोङो आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि नैबे मावबाय थानाय दासिमाव जोंनि आबाद सोलिफुबाय थानाय बे सोलिफुबाय थानायखौ जोङो माब्रैहायबा मोजां जानो हायो, माब्रैहायबा जोङो फिथाइ थायहोनो हायो, बे मिजिं आरो आसाखौ लानानै दिनैहाय नैबे बेलासे बेलासे जोंनि आइजो माहारिया जे दुगैस्रां लोबस्रां खालामनानै जे आखाइयाव थाव खुन आरो गनसा खानायाव खानजं थेबनानै गाव गावनि माइ फोथाराव थांनानै आइजो माहारिया बे माइनि सायाव एसे बुग्लेमनाय एसे ओरै बिलिरनाय बेखिनि खालामनायखौ जों नुबोदों। आजै आजौमोननिफ्रायनो जों बेखौ मोनबोदों आरो बेयो मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे फोरबो होननानै जोङो मिथिगौ। आरो दिनैहाय जों नुदों बेलासे बेलासे बे माइ दुब्लिनिफ्राय फैनानै बे आइजो माहारिया न'खरनि गारजेना जे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथाङा नैबे आफा बोराइ बाथौनि थानाव थांनानै जे गय फाथै जरा आरो आलारि बाथि सावनानै जे आफा बोराइ बाथौनि खाथियाव जे आर'ज गाबनाय बेखिनिखौ जों नुयो। आरो बेजों लोगोसे आर'ज गाबखांनायनि उनावहाय जे जोंनि नैबे बाथौ थानजों लोगोसे जा नमा न' मोखाङाव जा माइ बाख्रि मोखाङाव आरो जा गलिनि मोखाङाव बेबादि नैबे आलारि बाथि सावनाय आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ जोङो नुबाय थादों। आरो जोङो बेखौनो बुंगोन जाहाथे फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा बे नेमखान्थिफोरखौ निसय जा मिथिनांगौ दङ, सोलोंनांगौ दङ आरो जोङो इयुनाव बेखौ मोजां बिथिङाव लांनांगौनि थाखाय जा निसय खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो। आङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो लुबैदों गोदान जोलैफोरनिसिम जे गोदान जोलैफ्रा दा गावसोर जेरैबायदि बायदि बिथिङाव जे जावरिखांनाय बेखौ लाबोनांगौमोन, नाथाय जोङो दिनैहाय गोबां बायदि बायदि माखासे समाज बेरेखा हाबायावसो जोङो बेबायदि गोग्लैसोनायखौ जों नुदों। दा बेखायनो जोङो खावलायगोन जाहाथे आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि माहारिबादजों लोगोसे जे जोंनि हाबा हारिमु बे हारिमुखौबो निसय जोङो फोथांफिननानै जोङो लाखिनांगोन। आरो गोदान जोलैफ्रा मोनसे सोलोंथाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, आबाद बिथिङाव जों मोनसे जावरिखांनाय लाबोनांगौ दं होननानै जोङो आसा खालामो।